खालामदो गाइस मोना खारै जिदो नै सांगे मोनला सांगे खारै जिदो नै खारै बर'नि ओंख्रि होख्लायखादो सिला होख्लायखादो सिला नै आखिरनाय पमान थाली जिनानी ये होता है माँ नहीं दिखे औरत का हाथ बा ये जोंना दिनै रान्दिनिया माइरंसो जागासिनो आलासि गोदान जानो थांनायनि नेवथा जानो थांनायनि फिथानि माइब्रा माइरं सान्द्रिया खाथार सं नै जौखागो नै दोन दिनै नै ओंखाम आं संनांबाय फारसेथिं ओंखाम फारसेथिं अमा बेदर रुदों थालिर फस्ला सङो थालिर फस्लादों अमा बेदर नायलांबाय था नोंथांमोना बिथाङा नै ओंखाम संनो आंखौ ओंखाम संनो होननानै गाव माइरं जागासिनो ओरैनो माइरं जानानै इसोल खारै बिजिरनानै एकदम खारै बिजिरनाय खारै जिरदों ना थालिर फस्ला जिरदों आखाइखौ नायनि सान्दुं खालामदों मानसिया नोंजों फिल्टाराव दै सोदों जाबाय नै बेदरा रुबाथाय माबायदि ओंखारनाय नै भगवान रुनानै जानांगौ बेफोरनो जासिगोन बेदरावबो जाबाय नै जानायालाय बेदराव सुग्रोना लानोसै ओंखामा मोनबाय थानोसै बेदराव सुग्रोनोसै दाना बेदरखौ एवनोसै ओंखामा मोनबाय होनबाबो ओरैनो ओंखारदों ओंखामा वाव गुदुं ओरैनो ओंखारदों बेयाव बेदरखौ एवनोसै थाव होलाया मेजेम मेजेमदो मेजेम रुग्रोनानै थाव बनग्रोनोसै आयौ गोलैबाय खारबाय मेजेमखौ थाव बनग्रोनोसै थाव होलायबाय बेदरनि थावदों एवगोन ओरै एवनोसै गावनि थावदों एवगोन थाव ओंखारनाग्रोनोसै दा नायलांबाय थादो नोंथांमोना थाव ओंखारनो थाखाय दसे खोबना होनोसै मेंबाय नामा अबे मेंबाय गोबां दंबावो संनि बेसे गोबां जाखो माबासो माइब्रासो गोबां जाबाय सं नायगोब दं नामा ओरै ओंखारबाय नै थावआ गावनि थावानो ओरै ओंखारो संख्रि आरो हालदै होनानै लाबाय ओरै जाखादों नै खावनाय बायदि मोनजागोन बेखौ दा गोरा गोरा गावनि थावजों एवबाथाय थाव होआगारा गावनि थावखौनो बहनबाथाय ओरै मोनजायो गोरा गोरा मोनजायो थालिर फस्ला संनांगोन बेखौ थालिर फस्ला ओरै जाखाबाय मानो फैदों नोङो अबे सान्दुङाव थानानै मायाव थानानै जिबनखौ मानो जागोन जायाखै संनाया बेदरा एवनाया जादों बेदरा एवनाया जादों ओरै जादों ना एवनायाव ओमफ्राय थालिर फस्लाया बोरो थालिर फस्लाया लैयाव दं
Hodo. जोंना इन्जिनियार दासो फैदो नायनो मोखांखो इन्जिनियारनिखो थालिर फस्ला होनसै नै थालिर फस्ला गोबांद्राय जागोन नामा बुजु रेबोयो दालिदि खालायबाय आं लाबनाय साराय निउ 500 टाका लादोलै बिशालनिफ्राय लाबदों ओरैया जाखासिगोन बिदिनो ओंखाम मोनबाय आं संनायखौ दिनै जाथो ओंखाम मोनबाय नामा सेलासलि मोनलाय ओंखामा मोनबाय फोरोंलाय नायामोन बेदरखौ होजोबदो ओमफ्राय ओंख्रि सङा लुलाय लांबायलै इदोहाय नाङा ओइदोहाय अबे माबाया गारबा फिसाया इदोहाय मा दैयाव दोनदों इदोहाय गारबासो लायनो नामा गुवा इदि मोजां सेरथारो इदो नासो एवो जाम्बा नासो एवो जाबाय दसे खोबनानैसै आं आलु देना लाग्रोनोसै खोबबाय जोंहानि किटचेना बैनो This is village style. Village kitchen होनो नामा इयो मा देसि किटचेन मोनबाय ओंखामा माथो गेफे बे गेफे जायाखै कन दाउआ जाजुलांगोन दा पापिफोरा बिगिनि र' फैनां शान्ति गैयालै इसोरदोलाय आं नेवथा जानो गोनां माबाखौसो आलु देन आलु Iya mak, mak ya? Tahu saya bangun kau bangun beda. Gitu waktu sakal. Kita santai sekali dia lagi tuh. Dah. Video mana mata nih karena dia. Ima. Tahu nadar tuh nama kau. Kanti menangan nih. Tahu nadar tuh? Siapa nih? Iya baik karena jang. Iya le, siapa bawa wahai rokok. Sandung sampai final minggu ini asla. Deh. Dari ya. Dari mana ini? Oh my god! Wow! Minggu nih mau kuliah deh. Sana ke sana minggu deh. Dari ini permane. Sungguh lawan ini. Ini. Godly. No. Bima, dikasih. Sama ya. Macam. Beres lah. Sebaik. Kau tahu ada mana? Dan.
Delivery kamsi. Delivery tadi dengar. Tahu nonghay nugan serni. Ki? Nang sani? Ba, delai. Ada dekai dia. Mama dongo deh. Selain nang sani gariau. Mama dongo. Deh. Bikin bukiu saya nang sani garia. Ôi kia xíu mà là bài. Cô Vinh lập này. Mal bustun với kan. Cô Vinh lập này. Bạn chụp đồng nào mà? Cô về. Ý mà xong. Ồ. Sao 죽은? Masa dulu punya? Cô về à? Thay mul. Enggak.